गामियाव खान्थाल लांफैदों आं थुख्लायना माथा गरम जाजोब्बाय आयै सेस बोहैजोबखाबाय खैबार खाखो हमना होलाय एसे जागोन ना जायाखै एबार नायथारना खानाया नायथारनोसै एबार फुरा हायो बियो जोबजो नैबे आब'जों नोंजों हमदो हमनो हाया नों सारिखौ बोलोब्रै साइजआव आब'जों नोंजों हमदो बोलोआनो गैया एस आंनि हाथाखौ बिगोन खायदा मैनिफ्राय ओंखाम जायाखै आङो ओंखाम जायाखै मा होननाय जाखोथाय आंथ' राभा रोङा मोनसेबो आंनाबो लोगो लोमजानाय ओंखाम जाखांबाय आंनिफ्राय ओइ जोंसो गोलैगोन औ दे 1 2 3 मा एफा बुरजा आयै साबसिन जारलालै गोदानखौसो ओरै फैबाय गोदैथारमोन बरियामोनलै बरिया टेस्टमोन जादोलै नैबे मोजाङा माबायाव थुरसियाव हानदो र' लोमजायाबाथ' जागौमोन आं बेगरा हाबलाङो थैस बरियामोन ना जाया आब' जि गोदैमोन आयै मेला नांजोबाबो जाजोबगौमोन आं ओंखायनो आं गामि लाइफखौ मोजां मोनो बेगरखौ लाजोबोमोन ना संनो गोदैथारमोन गोदैथार बबे थाइसे दं थाइसेखौ लांसै आंहा आयै सेस गेब्लेजोब्बाय बेयाव थाइसे दंबावलै बे गोथां बैबो गोथां गोदैमोन हागोनदां थ' हमलाय ओइ नैबेखौ हाख्लायगोन आं नैबेखौ बेसेबांबा गोजौखा नायथार मोजां हम ओइ नांगोन बोरैबा मोनब्रैजोंनो बिसा जाबाय खालामलाय नाय जाजानाय नङा सौबाय सिवजोबाखै आं अबेबा सौदों देलाय बोखारलाय अबेबासो दोनहरलायबाय नोङो बावनो बय दोनब्रा वाइन जौ बायदि जाबाय ओंखायनो आं सानखादोंमोन बिलाय नैबे मोनसे मोजां नैबे डेन्जार बिदिया बिराद गोदै जायो वाइन जौ टाइप जाबाय औ हाय माथो बे मोनसेया थुनाय डेन्जार ना बिराद गोदैमोन मोनामफाबाय बैजों नांला बैखौ लासै आं आयौ हा ओइ मासेखौ लांसै आं नैबे थाइसेखौ नैबे गारिया इयाव दं ना